खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 मे मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआ अहंकार जागोन, गुबुननि खोथा बाथ्राफोरखौ मानिनाय नङा, गावनि गोसो बायदि खामानि मावनो साननाय फैगोन। बृष राशि। दिनैनि नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा, हरखाब माबा मोनसे बेसादा खहा जागोन, जायखिजाया खामानियावनो खहाल' जागोन। मिथुन राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनाय जागोन, फिसा जेंनाखौ गिदिर खालामगोन, दुखु दाहानि गेजेरजों थांनांगोन। कर्कट राशि। दिनै नोंथांनि थाखाय गोथार सान जागोन, गोसोआव मोजांसिन साननाय फैगोन, समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो सानगोन। सिंह राशि। गोसोआव मोजां साननाय हनाय फैनाय नङा, जायखिजाया खामानियावनो सन्देह जागोन, गावनि आंगो लोगोखौबो सन्देह जागोन। कन्या राशि। नखराव दोहोन दौलत सोरजिनायनि फारसे मोजां सान, धोन आरजिनायाव आय बांगोन, आंखालनि समाव धोन फैनायखौ खुसि जागोन। तुला राशि। गुबुननि गाज्रि खामानिखौ निन्दा होगोन, नखरनि गुलाय गुजायनि फारसे सांग्रां जागोन, गोसोआव मोजां फारसे साननाय फैगोन। वृश्चिक राशि। मोजां सोलोंथाइ लानानै नोंथांनि मुङा गोसारगोन, ओनसोलाव बयजोंबो मान होजागोन, साननायफ्रा उदां जागोन। धनु राशि। फालांगिनि फारसे मोजांसिन सम, जायखिजाया बेफार फालांगियावनो रां मुलाम्फा जानो हागोन, नाजानाय थायोब्ला नोंथांनि मोजांसिन। मकर राशि। साननायफोरा फेलें जागोन, जायखिजाया खामानियावनो नोंथांखौ हेफाजाब होनाय नङा, भाग्य थानाय नङा। कुम्भ राशि। सांग्रां जा, नोंथांनि सोरगिदिं सुथुरा बांगोन, मावनो लानाय जायखिजाया खामानियावनो सुथुरा हेंथा होगोन। मीन राशि। बयनिख्रुइबो मोजांसिन सान, गोसोआव हास्थायनाय हिन्जावखौ मोननो हागौ, गोसोनि साननायफोरा मोनसेल' जानाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'ल'जि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'ल'जि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेसनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।